guys, welcome back to my YouTube channel once again. दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय लकेल दाउजों खिफि बेन्दों ओंख्रि संनो नागिरदों। थ' नोंथांमोना दिनैनि ओंख्रि संनायखौ नायलांबाय थादो। A few moments later. कैसा लगा मेरा मजाक? समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? मज़ा आया।